जों दिनै बेरायहैनो नागिरदों आं खानाय सिनदों बेरायनो नागिरदों बलेर'आव गाखोदों बेबारनि बलेर'आव बेरायहैनो नागिरदों नैबे आंगालु फाइसके बेनो लेट खालामदों बेनो लेटआ बेनो मेन दुगैनानै ओंखारलायबावो दुगैगोन जायगायाव दुगैखाबावो फाग्लि मानसिफोरलाय साइस गैया बेनि बे देबार बिबुरा समायनाखौ दोनलांनानै लेट जाबाय बेरा बे नोङो गोदाव सोराव लामला नै सिङाव सोर दं नाय ओइ दाम खमि माल नै आसोलफ्रा जोंथ' होखाया फैसा जोंखौ डास्टबिनाव फज'दों नै बेबो मा बायदि गाहायाव मायाव फज'दों हुगारनानैसो जिरायबावनांदों देबारनि गारि ओरैबायदि लेथ्रा एन्जर बाहा लाग्रासो गारियानो समायनायाबा माबोरै समायना रमायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलाय जों सारिया जेने कड्रेस गानदों बे गारियाव जिरायदों बे गारियाव जिरायनो समाया जोङो दा मा होनदोंमोनलाय जाबायजो बांला समायनाखौथ' फज'यो समायनाखौ सिगाङावसो फज'यो गारियाव जिरायनो समाया अबाव थांगोन जों अबाव बे मैदेरा गेजेराव मा मोनदों बरलियाव थांगोन बरलि जरलि बेना मा होनोमोनलाय केक लानांगौमोनलै केकआ ओरैनो केक लांनोसै नामा केकआ होनोसै नामा मा लानोसैलै मोनसे होनबालाय सुनि बादै जालाबायनांगौ मनालिसानि एडभान्स बार्थडे हाहैनोसै आंथ' थांखाया गाबोन जेरावबो केक नै बेयो मा होनोमोनलाय दाथ' रिजार्भआव दंफां लाइफां गैला ओंखायनो मानसि जायगा लाफैबाय नोंनोमोन ना बियो भाइरेल जानाया फावसायना फावसायना प्लिज फावसाय थाब फावसायलायनाया नोंसोमोन सेंग्राया आंनि थाफ्लियाखौ दुंनो आइथिं होननाया नै देखायहर नै जाबालै नोंफानि जानो साउथ इन्डियान रायजोफोर जोंहा थांगोनसै दुगैनोसै अ माय गड नायलांबाय था एबार रुमाना एक नाम्बार खिबथा थाव सोनोनो फैसा खांगासिनो मिथिबाय गोदाव सोराव भराबा नालागे जालायबाबो भराबा 300 थाखा होदां लेवरा गावसोरथ' गासैबो 500 मागासिनो 500ल' साबाजों 500 साबाजों सानैजों 500 मिथिबाय नों 200 खाया जोंना इसि गैया गारियानो गरमानो फैनोसै जों नों 200 होदों कल्पना 100 हरदों मेकआप होनाया खामानियानो गैला जाबाय नांला होबाय नांला नोंना फैसा बांद्रायदों बोरै हरनांदों लाबो बाल घन्टा दासो आं थैसिगोनलै दासो थोखाबाय नालाय माखौबा जासिफाबाय बेबो माबायदि मोनदों नोंसोर कर्टआव थानानै फैसा गैयिफ्रा मेकआपानो रुइजोब्बाय फैसा गैयिफ्रा बिदि जायोना आं दिनैसो मिथिदों मानो बिबावखो ओमफ्राय आंनावसो बांगोन बारा सोफ्रांबाय नायलाय सोखानानै मा सोंलाय किय बेसे बरायसे हा 800 थाखा बरायबाय कैसे थय दे फैसा तो थय दे बेसे फैसा थय दे गलती से हो गया थय दे फैसा तो जाला मुला खो 5 से बोलेरो इनका गारि पुराय नाকি थाइल पुराय नाকি जोंना माबानि सालायदों मिथिबाय सिगाङाव बोरमानो गाला ससमा गोसो होना लानानै नुवा जेबो मिथिगौ आरो बोरमायाबो गोसोबाव बिनि सायाव जेबो गैया माने लामायाव ओरैबायदि ब्रेक गालायनै बावहाय ओरैनो बिखायाव जाफैबाय आवगाल जाफैबाय आंहा एसे बावबानो बै गियारा बेवहाय खुगा ख्लब हाबो सिखोमोना मास्टि बोरमाखौ माबायदि नुदों सोंलाय गोसोखौ मा होनब्रा गाव कल्पनानि गोमा सेराव कल्पना मिना थैसै होननाङै बाथ्राखौबो होनबाय ओइ बाल्क ससमा खुआं बिसास मानदानिखौ घन्टा दा ओमफ्राय गारि गोसो फैबा गारि नङालाय होननानै होलानै सोलायनो ओमफ्राय घन्टा बेनो जा थाव दहाय थावखौ 8 थाखानि थिननायावहाय मा होनोमोनलाय बैयाबो सोग्रायाबो जोंखौ नायै मिनि 800 थाखा बे 1000 थांबाय मिथिगौ नोङो ओमफ्राय थाव बुरजा मोननायनि गैला गस्ला थुजोब्बाय नै माला जाला माने बेना आइडियाया दा
फाव बुरजा मोननायजों गावनि हिनजावखौ आग्लायजों बेरायहैसिगोन बेबायदि नै आर' नै आयु फैखायो आइदि दोला जोबखागोन आंना मासि माने बे ट्राइबेकारखौ नुवाखै नामा ट्राइबेकार नै अबा मोजाङै नामा हर आरो नोंसोर मिथिया नामा कस्टा जोंनावसो मोनफैयो उनावसो फैसा खम होना गाखोबाला आङो गरमानो न'नि सियाव दोनजोब्बाय जोंखौसो फैसा खम होनानै थांबानो जों बाइकजों गाखोनो समायो फैबाय ससमा नाय ससमाया गवायाव गांग्रासोखा ओमफ्राय गवायाव थांखागोन ना जोङो गवायाव ना गवा फलाव वाफल ड्रेसाबो पार्टियाव रड साइडआवसो गानग्रा जोंना गासिबो जाग्ला गोजा नोंसोर नायनानै मिनिना थैसिगोनसो नोंसोर गिबायसो आं पाब्लिकफोरखौनो ड्रेसाबो नायलाय ड्रेसा नायलाय रड साइडआवसो गानग्रा पार्टी अन दा रड साइड माने पार्टी रड माने लामा Party on the roadside. Ra lại mấy phim mà Vin á. Roadside lama saya masuk. Oi. Party on the roadside. 저거 노랗게 라키도 벌렁떠고 오라네 나오 비틀랑간 뭐 비치라이 Apa kumpulan kalau berbeda. 마kul라가 돼 아빠 에이 그래 살라가지 네 बे मोनसे बुस्थुखौ बिराद डिस्टार्ब ना स्टप लायनो STOPD स्टप ओइ बोराय मा थांखो नों जाम्फाया गारि बेखौथ' ओइ खुरा गारि एसे मानो थांखो बे आयौ जा गोबावनाव जों ट्रेन सिखोलां आयौ ट्रेना नालाय आयौ जा गोलाव आयौ मासि गोलाव गारि बे गारिया ओरै गुवारै ओरै लाम खारलांनाय मोनबा गैला बे ट्रेन नुबा मोसाहरलाबायो लोगोफोर फैनाय बायदि नुयो ट्रेनखौ थाखा ट्रेन नुफेराखैनो बियो लोगोफोरखौसो हायर मोसाहरलाय जोब्बाय खारजासिगोन गोमो येल्ल' काट देखायबाय येल्ल' काट नोम्फानि येल्ल' काट लामलासो स' गाइस फाइनालि जों सफैबाय लामाया बेजोंनो गारि थांजाया स' गारि थांजायोबो ओमफ्राय दा खामानि जागासिनो स' गारिखौ जों बेयाव दोनबाय पार्क खालामबाय गारिखौ बेवहाय नै आं ओंखारबाय जोंना नै मानबा मेथाइ लाबोबाय गोमो गोथां मोसाथों होननाय मानबा बे मा बेगाव सोबा दरनै मा दरनै जा थांसै नै माबा लाजोबबाय बिबेक नों मा लादों आं दै बथल स्प्राइट आरो माजा अ माय गड वादे थाबादाब थांसै नों माबायदि मोनदों केला बिरगोन जोंहा फैद' आन्दायबा माबा बेवहाय मोदाय दंनो आन्दायबा दाय गैया आयु साथाया नंगौ नङा जाखो अबेनिफ्राय फैखो ओमफ्राय फाग्लासो जागोन एथ' बिदि आयु साइज नुजोबथारबाय आंखौ साथाजों थ' साइज मबाइलनि साइज खाथार आंना नायलाय माबायदि साइजनि नोंनि आइफना हायाथ' स' जों थांसै दा दुगैनोसै लकेसनखौ दा बैयाव ससे मोनबा देखायगोन ना नै देबार'आ उदै गिदिर गिदिर जलकब थाबायबायलाय बाला मा लादों नों ओमफ्राय बिदै दं माइब्रानि फैगोन माइब्रानि जौ बिदा लोंसिजोंसो दा बे लकेसना बेनो अ माय गड ओरै थांनानै बैयावहाय वाटारफला बे जों थांगा हनै आयु फाग्लिफ्रा माबायदि मोसालांबाय नों इन्टारेस्ट नादला स' नै हाजोआ बिराद मोजां ओरै पेडिफिल बेवहाय जों शुटिं लाखांबाय बै गारिया हनै गारियानो अनेक दं गारि गैलाय अनेकগুলো আছে ইমান গাড়ি আছে আমার গাড়ি যাবার জন্য মেলা গাড়ি আছে দেখুন বেগত আহিম না ডাইরেক্ট লম্বা আহিম বেগত ও গাড়িতে তো বেগত আহে না বেগত আহিম ফটাই দিব দে পুরা কি ফটাব লাগে থ ফুটাবা লাগবো
फट'खौ फबसै नों पथाय दिबा लागबो ना जाम्बा आमार स' भाई जो कल थांनोसै दुगैनोसै बिराद मानसिफोर दंफैयो खोमा गारियानो गुफुर गुफुर नुला जोबदों नै हाजो ओरैहाय बरिया लकेसन रायजोफोर ओइ मा होनदों नों आइथा मा होनदों आइता किकि माक फाइसे आइथा ओमफ्राय मा होनबावोमोन आइथा आइता बु आनसि आनि आते थांगारि बा फाइ गोदाव सोरावखा अ इटा तो सुदा फाइ दुगैनोसै रायजोफोर ओइ बक्सा दामदोब्रा गाना Omongnya tadi gue lada ang bisa ke lana hor. ओहो बान Tak susah lah kenang. ओइ देबारौ बक्सा बादोब्रा बक्सा दामदो बक्सा दामदो दामाबा मानादो बक्सखौलाय जा साइज आयु लकेसनालाय हिटखा लकेसना ओरै पेडिफिल्ड नाय हनै जाग्लाङा भिडिअ खालामगासिनो ब्लगानो खयथा जासिगोनथाय मोनथाम ब्लग नुसिगोन मोनथाम बे माबा मानबनाव ओमफ्राय दैमुनाव उथाय दिसिल आगत यार कारने हाल्ला सिल्ला होय गल थान बिलाक माया धान বিলাক কি হৈছে हाल्ला सिल्ला होयसे आमा गारि बादिया नाय हाब्रुए नाय বুলি কইছে জাম্পালে এটা আমি গৈ আছো আমি আপোনাক ৰাস্তা বিলাক দেখাই দিম আমি আপোনাক ৰাস্তা গিলা ধুনীয়া বাপৰে বাপ ঐ আঙা मानो बिदिनो Ruang status lagi dong. मानि स्टेटास Nah, dah lama ya video lah bener kok. गोदाव सोराव थांनोसै रायजोफोर जों दुगैनोसै नोंथांमोना नायलांबाय था रास्तायाव सराद नै लकेसना आयु मासि साइज अ माय गड बार खोलो खोलो सान्दुंबो गैया दिनैनि दिनाव जों बोथोरा बिराद सापर्ट होदों जों दुगैनोसै जाङि गाननानै and blogger Hello blur. Kan kali blur. Oh my god, so sweet, most beautiful. Iman punya, Iman buru pun dua naya. नायनो बेसोमा महरा बेरोमाना Mana musalai? Pal selebat sih, dia jangan macam kaya sila. Kedau seru. Nusir Malik. Oh, peluk mana? Kau dah mana bay? Kau dah mana bay? Oh, peluk mana apa? Kunci itu sangat penting lagi. Lalu memang sih. Hangasih. Masuk dengan mana bathroom? Kedau seru. Bathroom mana lagi bro? Bathroom kadang sudah nih bro. Pusing tuh kadang mau. So थांगासिनो मोनसिगोन रायजोफोर बे खाथियावनो ओरै दै बोहैबोनाया मोनफ्लांबाय नोङो नुसिगोन बेयो फाग्ला जाबाय गालामा सजोंफ्रा जायखौनो बेजों रायलायलाबायो फाग्ला जाबाय नुवाखै जुनियारसि जाना फैदों दिनै बे जुनियारसि जाना फैदों बिथाङा ड्रेसा ओंखायनो बिदिला आयु दाला गब्लं दं आयु नों थांदो जाम्पि गब्लंखौ नोङो आइ फगिलिट नों गानाय लोगो लोगो बासिनबाय बेयो गैला বঢ়িয়া না আমাৰ বঙাইগাঁও জায়গাটো ইমান ধুনীয়া ইমান ডাঙৰ আই ফাগলা বইতালা Vivek play the music मोननोसै रायजोफोर हनै सिख्लाफोर फैदों ज्राव ज्राव आयु आंखौ सिनायनोसो दं नामा आयु आं लाजिबायसो आयु क'क्राझार जानोसै राजिखा मोनसे मोनबा ओ लाबलै फै गोमालाबायबा दा मा थाबथाखो थौदो मोननोसै आयौ नै माबा गेट दंलायो जोंना फल गेट आं गानांगौ लांगोन नै मोनहांबाय दै बोहैनायखौ रायजोफोर मोनसिगोन
लाबले आन्दा लाबायगोन दा स' गाइस बे भिडिअआ बेयावनो जोबाखै बिनिनो पार्ट 2 भिडिअ फैगासिनो दं पार्ट 2 आवहाय बिनिफ्राय आरोबाव इन्टारेस्टिं नुनो मोनगोन नोंथांमोना डायलग दुगैनाय मानाय गासिबो इन्टारेस्टिं जाजोबगोन स' नोंथांमोना पार्ट 2 खौ नायनानै थाबानो जाबाय पार्ट 2 खौ आं साननैनि गेजेरावनो होगोन आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला गोदान इन्टारेस्टिं भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ